खुलुमबाय बयखौबो आंनि रोजोब फैनाय चेनेलाव फिन खनसे बरायना हरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नायलांबाय थादो आङो दिनै माने जोंनि बै समनि हाबानि माखासे फट' दङ ओमफ्राय भिडिअ एसे दङ माने बेखौनो आं नोंथांमोननो दिन्थिलांनायदों माने जोंनि बै हाबा जानाय समाव ना बिदि इउटुब फेसबुक सलायदोंमोनबाबो मानसिफ्रा वाट्सएपफोरखौ सलायदोंमोनबाबो माने बिदि बांद्राय माने बेफोरजों गोरोबना थाग्रा मानसि गैयामोन होनना बुंजायो आरो माने मबाइलाबो बांद्राय बिदि आखाइ मबाइल थायोब्लाबो बिदि इउटुबफोरखौ बांद्राय इउटुब सालायामोन ब्लग भिडिअ खालामामोन बायदिसिना भिडिअफोरखौ बांद्राय खालामामोन होननानै बुंजायोमोन जोंनि हाबानि समाव ओंखायनो जोंनि भिडिअफोराबो माने बांद्राय भिडिअ रेकर्डआव थालांदियासै आरो माने बिदिनो जोङो फट'फोरखौ सोरनिबाफ्राय एसे बुथुमनानै बेखौनो माने जराय जन्था खालामनानै माने दिनै एसे भिडिअ खालामना दोननोसै होननानै सानबाय माने देनांफोर नुबाय थाबाय बायगोन खोमा साननानै बेखौनो आं नोंथांमोननो दिन्थिलांनायदों माने जों बै जाय समाव जों उन्दैमोन बे समाव जोंहा मबाइल जोंनि गामिफोराव माने मबाइला बिराद खममोन माने साफ्रोमबो न'खरावनो मबाइल थायामोन माने केपेडनि मबाइल फिसाफोरा थायोमोन सासे न'खरफोराव बिदि जेबो मबाइल गैयामोन ओंखायनो माने जोंनि दा उन्दैनि फट'फोरखौ जों नायनो लुगैबाबो माने बिदि नुफिनानो जों दा जि नायनो लुगैयो जोङो उन्दैफोराव माबायदिमोन माबायदि महरनिमोन माबायदि थायोमोन माबायदि गेलेयोमोन बेफोरखौ जों दा नायनो लुगैबाबो नुफिना माने ओंखायनो माने सानबाय आरो जोङो जोंनि हाबानिखौबो जाहाथे जों उन पासाव जाहाथे नुलांबाय थायो जोंनि गथ'फोराबो जाहाथे उनाव नुलांबाय थायो बेखौ लुबैनानै जोङो इउटुबानो बेखौ आपल'ड खालामना दोननोसै गोसोबानो जोङो देनां नायबाय थानो हानाय हिसाबै बेखौनो आं नोंथांमोननो देखायलांनोसै नायबाय थादो।
Sabre jabe yang minimally. Submission ni para jana mula. Kadi 2 jana mula. Sabre jauh dan ni koi jauh sih. Koi yang lagu dia. DJ Raja